आं राकेश रामसियारि बड'लेण्ड बुब्लिन जानानै साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायना लाबाय। दिनै आङो मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नागिरदों। नैबे समाव आङो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालबारि हालामाव आं दंफैयो आरो बेनिनो सासे मेलेमजिबि बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन। बिथाङा सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि, लोगोसेनो बिथाङा नैबे सालबारि स्पर्ट्स एस'सिएशननि बिथाङा आफादगिरि। नैबे समाव आं बिथांजों बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बिथांजों दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन आरो बिथांनिफ्राय जोङो बे एकर्डनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनगोन आरो नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय आं नाजागोन। गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिया रायजो जानानै बरायना लाबाय। गिबियावनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों, बिटिआर एकर्डआ जानानै थांबाय, नैबे बेलायाव नोंथाङा बै एकर्डखौ नोंथांनि सान्थौ बायदि नोंथाङा बे एकर्डखौ मोजां ना गाज्रि जादों होननानै सानो नोंथां? खुलुमबाय। लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि गासै स्टाफखौ, बेवहाय नुजाफैनाय स्टाफखौ आंनि तरफनिफ्राय आं साबायखरखौ आं बावदों। बड'लेण्ड बिटिआर जिथु एकर्ड, बिनि सायाव जिथु बुंनो थाङोब्लाथाय बे मायथाइनिनो 2020 मायथाइनिनो 27 जानुवारि बेवहाय एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। आरो बेनि उनाव बेनि जिथु एम्स अबजेक्टिभ्स एबा बेवहाय जिबिलाक दफा लाखिनाय जादोंमोन, बेफोरो लासै लासै जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव बियो बेरखांदोंमोन। मोनसे एकर्ड होनोब्ला जों बेखौ साननानै लानांगोन, बे आसलते मोनसे सोदोबब्लाबो एकर्ड, बे मोनसे सोदोबब्लाबो आसलते बिनि जिथु गुमुरथि, जिथु सिगनिफिकेन्ट, बियो जोबोद गुवार। बे मोनसे मिटिंनि मोनसे रिजुलेसन नङा, हले बेखौ लाबाय, मिटिं जाब्रबबाय, बिनि उनाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामा बेखौ गारना दोनबाय, बे रोखोम बाथ्रा नङा बियो। मानोना मोनसे जुदि एकर्डनि बाथ्राखौ जों साननो थाङोब्ला, बियो मोनसे गिदिर ओनसोल, मोनसे रायजोबो जानो हागौ, मोनसे हादोरबो जानो हागौ, मोनसे हारि जानो हागौ, थिग गासैखौबो रिप्रेजेन्ट खालामनानै बिथांमोननि लुबैनाय, साननाय, गांनाय उखैनाय गासैखौबो फकास खालामनानै बे एकर्डखौ खालामनाय जायो। दा बे लेखा दाखालि जोंनि जिथु बिटिआर जिथु एकर्ड खालामनाय जाबाय, आं मोनथिदों, आं नुदों, बे एकर्डआवबो जोंनि बर'फोरनि जिथु सिमां, गोबां साननाय, गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो जिथु जोंनि लुबैनाय, मोननो नागिरनाय, ओरैबायदिफोरखौ बेरखांहोनानै बेफोरखौ जाफुंसार खालामहोनायनि गावनै बे एकर्डखौ खालामनाय जादों। आं बे एकर्डनि किसुमान माबाखौ आं फरायनो मोनदों, गासैखौबो हयथ' दा गोसोआव लाखिनो हायाब्लाबो आं माखासे बिनि दफाफोरखौ आं बुजिदों, मोनथिनो हादों। आरो बेफोरखौ नुनानै आं सानदों जे बेफोरखौ जुदि थारैनो जों जुदि इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला जोंनि बे बिटिआरआव, अब्ला आसलते जोंनि बिटिआरआ जों दा नुनायनिख्रुइ बा जों साननायनिख्रुइ बांसिन जौगानाया जालांनो हागोन। जोंनि साननाय मिजिंफोरा जाफुंसारगोन होननानै आं सानदों। बे लेखा बे सुक्तिखौ आं जोंनि मोजांनि थाखाय खालामनाय जादों होननानै आं सानो। आं नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे बिटिसि आरो बिटिआर, बे मोननैनि गेजेराव नोंथाङा मा डिफारेन्सखौ बा मा चेन्ज जादों होननानै नोंथाङा सानो? बिटिसि थांनाय एग्रिमेन्टनि सिगाङालागै बिटिसिआनो सोलिबाय दंमोन, नङा होमबा? मथा मथि जों 15 बोसोर बिटिसिनि माबायाव जों सोलिबोबाय। बिनि गेजेराव माखासे खामानि दामानि जायखौ जों हयथ' नुबोदों, जेरैबायदि हयथ' जानांगौमोन बिब्दि जायाखै नामा, ओरैबायदिखौबो जों नुदों। बबेबा गोरोन्थिफोर जाबाय नामा, ओरैबायदिखौबो जों नुदों। मोजांखौबो नुदों, हयथ' गाज्रिखौबो जों किसुमानखौ जों नुनो मोनदों। आं माने डिफारेन्सखौ सोंदों नोंथांनाव, डिफारेन्सआ मा, बेवहाय मा सोलायनाय? जिहेतु सिगांनि एग्रिमेन्टआव जिहेतु गैया, बेनिफ्राय बिटिआर एकर्डखौ खालामनो बाध्य जाबाय, दा बेनि गेजेराव मा डिफारेन्स दङ? बिटिसि सिगांमोन जोंनि माबाया बिटिएडि, बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट। दा बेयो मोनसे लिमिटेड, मोनसे अरथाइनि गेजेराव, मोनसे सिमानि गेजेराव बेयो थायो। खिन्थु दा जाबाय बिटिआर। बिटिआर मिन्स बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होनब्लाथाय मोनसे ओनसोल,
बे ओनसोला थारमाने एसेबां फिसायै एसेबां नेर' मोनसे थारमाने बाउन्डारि थानायखौ जों दानि नुवा माने बिनि अरथाया जोबोद गुवार जानो हायो बारायनो हानाय चान्स थायो जिहेतु बियो फिक्स मोनसे एरियाखौ बियो बुजायाखै बे हिसाबै थारमाने BTC बा BTAD निख्रुइ जोङो दा BTR नि जितु एरिया बे एरिया जोंहा गुवारसिन जागोन होननानै जों सानो अब्ला जोंनि बर'फोरनि जितु एरिया थानायनि एरिया गावखौ सिनायथि खालामहोनायनि जितु एरिया बेयो बांसिन गुवार जागोन होननानै जों आसा खालामनो हायो आरो बेवहाय BTR नि जितु उद्देश्य बे नङा दे BTC आवबो BTC नि जितु जि समाव एग्रिमेन्ट जादोंमोन बे एग्रिमेन्टआवबो जोंनि बर'फोरनि कारणे जे माखासे मोजांखौ लानाय जायाखैमोन बेखौ आं बुंनो थाङा किन्तु बेफोरजों सरजाबनानै माखासे आरोबाव हयथ' किसुमान थालांनाय बायदि बा आथिखालनि मुगाखौ जों नायनानै आथिखालनि जितु जोंहा सोलिलांनाय जितु ट्रेन्ड लामा बेखौ जों नुनानै जायफोरखौ जों जोंनि कारणे गोनांसिन होननानै जों सानदों ओरैबायदि माखासे दफा बा आयदाखौ जों बे BTR आव लानायखौ जों थारमाने नुदों बे हिसाबै जोङो BTC आरो BTR नि गेजेराव फाराग आं बेखौ नुदोंदि BTC निख्रुइ जोंहा दा BTR आव जों बांसिन माबाखौ जों थारमाने मोननो हागोन हयथ' सुबिदा लोगोसे एरियानि खेत्रआवबो ओनसोलनि खेत्रआवबो जों बांसिन माबाखौ जों मोननो हायो बे आंनि साननाय नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों रायजोनि मोनसे सोंथि बेयो बे जाहैबाय दासिमबो दिनै जुदि 27 जानुवारिनिफ्राय जुदि नायोब्ला दा 7 मान्थआव दा सोलिगासिनो नाथाय दासिमबो BTR एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाखै होननानै गोबां सुबुंफोरानो बुंदों दा बे बेलायाव नोंथाङा एज ए नागरिक हिसाबाव मानि थाखाय जायाखै बिथाङा बेखौ बुंनो हागोन नामा BTR नि माबाया जाबाय 27 जानुवारि बेनि उनाव बिनि माबाफोरखौ आं मोनथिनाय एबा आं नुनायाव दा BTR नि दफाफोरखौ एबा BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामहोनायनि कारणे बेथ' सानसेनि बाथ्रा नङा बियो सानसेनि बा मोनसे समनिल' दसेनिल' बे बाथ्रा नङा स्टेप बाय स्टेप थांनानै हयथ' बेफोरखौ थारमाने मावफुंनांगोन दा जोंहा इलेक्सनाबो फैबाय दङमोन BTC नि इलेक्सनाबो थारमाने फैबाय दङ बेजों लोगोसे आं बेखौ मोनसे जोंनि BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव आं बधय बे हेंथाखौ आं बांसिन नुदों जिहेतु 21 मार्चनिफ्राय जोंनियाव बेवहाय जितु लकडाउन आसामाव आं खुब माबा नङा दे 24 ना 21 जायखिजाया समनिफ्राय दानि इन्डिया आरो जोंनि आसाम मोननैजों खाथि होलायदों लकडाउनखौ दा बे जितु कर'ना पेन्डेमिक बे कर'ना पेन्डेमिकनि कारणे गासै खामानिफोरानो आसलते जोंनि मात्र BTR नि बा BTAD निल' आसामनिल' बाथ्रा नंला जायो बेथ' आरो वर्ल्डनि बाथ्रा होनना बुंजायो वर्ल्डनि बाथ्रा जेराव दासिमहालागै बेजों भुगिनानै दङ गेदेर खामानिफोरानो थालांखादों पेन्डिं जादों बेफोरजों लोगोसे जोंनि बे BTR सुक्तिखौ माने इमप्लिमेन्ट खालामनाय खामानियाबो हयथ' थाथ'दों होननानै आं थारमाने आं सानदों आरो खिन्थु बे नङा दे बेखौ बावलांनाय जाबाय बियो गैला बेथ' आरो नङा निस्सय मोनसे समाव जेब्ला जोंनि माबाया सिटुवेसना जेब्ला नर्मेल जागोन अब्ला बेफोर खामानियाबो लोगोनो माने हासार मोनखांगोन आरो बिदिनो बेरखांबोसिगोन आंनि साननाय बेयो जालांखागोन इमप्लिमेन्टेसना BTR नि जितु इमप्लिमेन्टेसन बेयो मोनसे समाव बियो जालांखागोन दा बिनि कारणे एसे समनि दरकार जानो हागौ माने बिभिन्न दिगनिफ्राय जोंहा किसुमान फर्मेलिटिसनिबो बाथ्रा थानाय रखम जाहैयो जेरै किसुमान अर्गेनाइजेसननि बेवहाय जिবিলাক एकर्डआव माने सिगनेटरिस जानाय किसुमान जितु अर्गेनाइजेसन दं बिथांमोननिफ्रायबो मोनसे कनसेप्ट मोनसे मोजां फैनांबाय जयै फैनांबाय थिग ओरैबायदि बियो खामानियाव आवगायलांगोन आरो मोनसे बाथ्राया जाबाय मा बे BTR जितु एकर्ड बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि कारणे मोनसे फिक्स मोनसे पिरियड हमनानै होनाय जायाखैमोन बे सम आरो सुबिदा नायनानै जिखुनु समावनो बे माबाफोरा थारमाने माबा जालांगोन इमप्लिमेन्ट जालांगोन गतिके बेयो 6 मासनि भितरावनो जानांगौ गेजेराव जानांगौ आरो बेवहाय कमिटिनिबो दानाय बाथ्रा कमिटि मोनसे दानाय बाथ्रा दङ माबा दङ बेजों लोगोसे आरोबाव बर्तमान जितु बे समाव माने BTC नि जितु गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ सोलिबाय थाखादोंमोन किन्तु दा BTR खौ माबानाय लोगो इमप्लिमेन्ट खालामनाय लोगो हयथ' बेवहाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय मोनसे गोदान माबा साननाय मोनसे फैनांगोन बिखेखय आं सानदोंबा जिবিলাক सिगनेटरिस दं जायफोरानोखि बेखौ एकर्डखौ खालामदोंमोन बिथांमोननि जितु नोजोर बे नोजोरजों गोरोबहोनानै निस्सय बे BTR खौ इमप्लिमेन्ट खालामलांनायनि बाथ्राखौ हयथ' जों साननो हायो बा जों सानगोन आरो बिथांमोना जा नोजोरजों जा साननानै बे एकर्डखौ खालामदोंमोन
बिथांमोना सानसे मिथिगौ बेखौ जुदि फुल्लि जों साक्सेस खालामनो जुदि जों सानोब्ला आसलते बोरैहाय जोङो दावगालांनांगोन बे बाथ्राखौ हयथ' बिथांमोननि नोजोराव साबसिनै हयथ' दङ गतिके बे हिसाबै दा बे जोंनि बिटिएडिखौ बा बिटिसिखौ सालायलांनाय दैदेनगिरिफोरजोंबो अलप माबानि बाथ्राया फैगोन निगसियेसननि बाथ्राया हयथ' फैयो फारसेथिं आरो हयथ' इलेक्सन थाबाय बेफोरनिबो अलप बाथ्रा थाबाय गतिके बेफोरनि उनाव आं सानो हयथ' लासैनो जोंनि माबाया जालाङो बे हयथ' गोबाव जानो हयथ' हानाय नङा बा जानाय नङा दा हिसाब पेरियड मोनसे बेवहाय थि लिरखानाय गैया दे उमुक तारिखनिफ्राय बे जागोन होननानै दा बेवहाय आं नोंथांनाव सोंनो लुबैदों नोंथाङा जिहेतु स्पर्टजों रिलेटेड नैबे सालबारि जिल्ला नैबे स्पर्ट्स एस'सिएसन नोंथाङा आफादगिरि दा बे हिसाबाव नोंथांजों आङो नैबे एकर्डआव बे स्पर्ट्सनि थाखाय स्पेसियेल माबाफोर दं नामा आं नुदों स्पर्ट्सनि कारणे मोनथाम मोनब्रैसो बा माने एसे माबायो किसुमान माबा दं बेवहाय माबा लाखिखानाय जादों स्पर्ट्सनि डेभेलपमेन्टनि कारणे इतिमধ্যে जों बेखौबो नुदों आं बेवहाय डिस्ट्रिक्ट स्पर्ट्सनि प्रेसिडेन्ट जानाय आं गोबां बोसोर जाबाय बिटिसि माबानिफ्रायनो आं माबाबोदों अबयसे बे नङा दे आगोल बा बिटिसि माबानि समाव बे स्पर्ट्सनि सायाव इम्पर्टेन्स होनाय जायाखैमोन बे थारमाने नङा बे समाव माखासे थारमाने स्टेडियामफोरबो लुनाय जादोंमोन माबानाय जादोंमोन ओरैबायदिखौ जों नाथाय गोदान बेहाय माबाफोर दं नामा एकर्डनि गेजेरजों दा जि नुदों बेवहाय आं एकदम गोजोनथाव रोखोमै स्पर्ट्सजों लोब्बा थानाय सासे सुबुं महरै आं गोजोनथाव माबाखौ बेवहायनो आं नुदों जोंनि मोनसे सेन्ट्रेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि मोनसे माने गायसननायनि मोनसे माबा लादों आरो बे आरो गोजोनथाव बाथ्रा आंनि कारणे इन्डिभिजुवेलि बे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरमायाव बे माबाखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया दा बेथ' जोंनि गेजेराव क'क्राझाराव दङ साइ बे साइखौ बा बे स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बेनि सेन्टारखौ थारमाने क'क्राझारावथ' थाखाबायानो बेनि अनगायै जों बाक्सा जोंहाय चिरां बाक्सा आरो उदालगुरियाव मोनसे खुरै बे स्पर्ट्स सेन्टारखौ दानायनि माबाखौ थारमाने साइखौ दानायनि माबाखौ लानाय जादों आरो बे जोंनि कारणे जोबोद गोनांथार जिहेतु दा स्पर्ट्सआ जोंनि आसलते बहुद माबाखौ जगायो बिखेखকৈ जोंनि लाइमोन सामनि कारणे गतिके बेयो जोबोद गोनांथार होननानै आं सानो आरोबाव नुदों मा उदालगुरियाव मोनसे नेसनेल स्टेडियाम जेरावनोखि इनडोर आरो आउटडोर मोननैबो इभेन्टनि गेमफोरखौ बेवहाय थारमाने माबानाय जागोन थिग ओरैबायदि मोनसे नेसनेल स्टेडियाम उदालगुरियाव गायसननायनि माबाखौ आं बेवहाय नुदों बे जोबोद स्पर्ट्सनि बिथिङाव गोजोनथाव होननानै आं सानदों बै साइनि गेजेरजों मा जेनेबा बेनि गेजेरजों लाइमोनफोरा माबायदि बेवहाय सुबिदा मोननो हागौ बेखौ नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा साया जाबाय बेयो मोनसे फसंथान स्पर्ट्सनि मोनसे बियो स्कुल बियो बेवहाय जेरावनाखि हस्टेलनि सुबिदा दं बेवहाय फरायनोबो हायो लोगोसे गेलेनोबो हायो खरसाखौ बिथांमोना माबायो गतिके बियो थारमाने बे सेन्ट्रेल फान्डनिफ्राय जागोन नामा सेन्ट्रेल माबानिफ्राय फैयो जोंहा स्टेट माबायावबो हायो जोंहाय बिटिसि माबानिफ्रायबो बेवहाय जगायो माने गासै थिंजिबानिफ्राय थारमाने बियो फ्रम अल साइड बियो थारमाने बेखौ माबा होनाय जायो आरो बे लेखा जोंनि गथ'फोरनि कारणे मोनसे सुबिदाथार बियो बेवहाय थानांगौ फरायनांगौ आरो गेलेनांगौ आरो बेवहाय नोंथांमोना हयथ' मिथिखागौआनो मात्र मोनसेल' इभेन्ट बेवहाय माबानाय जाया फुटबलनिफ्राय आदि खालामनानै बायदिसिना खेलाखौ बेवहाय थारमाने माबानाय जायो आरो बेनिफ्राय गोबां जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव मोजां प्लेयार उन्थिबोनायखौ जों नुनो मोन्दों साइनि गेजेरजों गतिके बे जोबोद मोनसे दरखारि बेयो मोनसे माबा जोंनि बिटिआरनि कारणे आरो बर'फोरनि कारणे थ' नोंथांनाव आङो मोनसे बाथ्राखौ मोन्थिनो लुबैदों जे गोबां बिदिनो राजखान्थि अराजखान्थि समाजारि खायसे मेलेमजिबिफोरा बर'नि खायसे मेलेमजिबिफोरा गासिबो नङा दा बेनि गेजेराव नैबे बिटिआर एकर्डखौ गोबांफोरानो बुंनो नागिरो जे बे एकर्डआव बर'फोरनि थाखाय मोनसे एकर्डआ मोजां जायाखै होननानै बुंनो नागिरो एजे नोंथाङा सासे नागरिक हिसाबाव सासे मेलेमजिबि हिसाबाव बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो आं जिहेतु कुनु राजखान्थि हान्जाजों आं लोब्बा लाखियाखै बे हिसाबै आं जितु बुंगोन बे आंनि कमप्लिट 100% बे दानो व्यक्तिगत जागोन दानाय नंगौ जों गेजेर ओरैबायदि खोनायो माने किसुमाना बुंनो नागिरो बिटिआर सुक्ति आसलते जेबोआनो जायासै बेयो जास्ट बिटिसिनि मोनसे गोदान मुं लानाय रिनेम अफ बिटिसि ओरैबायदिल' होननानै किसुमाना दाने बुंनो नागिरो खिन्थु आं बे
एग्रिमेन्टखौ फरायनानै आं बहाय मोननैसो मोजां माबाखौ आं आसलते जों नुदों BTC नि जितु एरिया BTC नि जितु एरिया आरो लोगोसे बिनि जितु प्रग्रेस थिग बेफोरखौ स्पिड आप खालामनायनि कारणे एरिया बारायनाय आरो बिनि डेभेलपमेन्टफोरखौ थारमाने बारायहोनायनि कारणे आसलते BTC माबाखौ खालामनाय जादों बहाय बर'फोरनि जितु हानि जितु लेजिस्लेटिभ जितु माबा माने न्याय मोननांगौ आयेनगत भाबै जितु मोनसे सेफगार्ड रैखाथि मोननांगौ बेनि सायावबो बहाय पइन्ट खालामनाय जादों बर'फोरनि हानि रैखाथिखौ लाखिनायनि कारणे BTADनि बाहेराव थानाय बर'फोरनि समस्याफोरनि सायाव बे चुक्तिया नोजोर लाखिनायनि मोनसे बहाय दफा दं बेफोरखि जोंनि बर'फोरनि मोजांनि कारणे खालामाखै नामा लोगोसे दङ बड'नि ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक आरो जितु एथनिक जितु आइडेन्टिटि जोंनि जितु गुबै सिनायथि जोंनि सामाजिक जोंनि रांखान्थियारि जोंनि हारिमुआरि जिबिलाक समस्या ओंखारनो हागौ थिग बेफोरखौ सुफुंलांनाय आरो लोगोसे प्रमट एन्ड प्रटेक्ट दावगाहोनाय आरो लोगोसे रैखाथि खालामनायनि कारणे बिनि सायाव नोजोर लाखिनाय जादों दा बेफोरखौ जुदि नायनो थाङोब्ला बे सुक्तियाव जेबो गैया होननानै बा बर'फोरा जेबो मोना होननानै आं बोरै साननो हायो हयथ' किसुमाना बेखौ बुंदों थानो हागौ माने मेनि मेन मेनि माइन्डस होननाय मोनसे बाथ्रा दं बयनिबो साननाया गुबुन गुबुन जायो गतिके सोरबाफोरा बुंनो हागौ हयथ' किसुमान पलिटिकेलि मोनसे नोजोर लानानैबो किसुमाना हयथ' बेखौ साननो हागौ किसुमाना बेक्तिगत भाबैबो साननो हागौ हयथ' बिथांमोना एग्रिमेन्टखौ मोजाङै नुनो मोनाखै बा फरायाखै बा बुजिनो नाजायाखै ओरैबायदि भिउखौ लानानै बायदिसिना कमेन्टफोरखौ खालामनो हायो बेयो खिन्थु नंगौ बेफोरखौ जों हमलायनो जों साननो नाङा आं बेखौनो सानदों मोनसे चुक्तिखौ खालामनाय जादोंब्ला बेयो मोनसे हारिनि मोजांनि थाखाय खालामनाय जादों BTCखौ खालामनाय जादोंमोन बेखौथ' गाज्रिनि कारणे खालामनाय जायाखैमोन बर'फोरनि प्लास BTCखौ नोजोराव लाखिनानै बेजों आरो माखौ सरजाब्ला जोंनि बर'फोरा मोजां जासिनगोन बेखौ साननानैसो बेखौ खालामनाय जादों दाना इनक्लुड खालामनाय जादों दा बेथ' ओरैबायदि नङा BTRखौ एकर्ड खालामनाय लोगो लोगो सिगांनि BTCनि माखासे दफाफोरखौ माखासे पइन्टफोरखौ बयकट खालामबाय बेफोरखौ जोंनो नांला बिब्दिथ' जायाखै सिगां थाखानायफोरजों माखौ लादेरबा साबसिन जागोन बेफोरखौ साननानैसो निस्सय आरोबाव किसुमान दफाखौ बा किसुमान माबाखौ बहाय सुक्तिखौ बहाय खालामनाय जादों दा बे हिसाबै आं आसलते साननो आं लुबैया बा आं साननो थाङा दे बे BTRआव जोंनि बर'फोरनि कारणे एख' नङा बे आं बेखौ आं साननो थाङा किसुमान हयथ' मोनसे पलिटिकेल नोजोर लानानैबो बेखौ बुंनो हायो बे गावबा गावनि बाथ्रासै दहायना बुंनाय बायदि मेनि माइन्डस नङा होमबा बेनो आरोखि खिन्थु आंनि नोजोरावबा आं जेबो गाज्रिखौ नुवाखै मोजां जागोन होननानै आं सानो नोंथांनि बायदिबा बे एकर्डआ मोजां जादों मोजां नैबे खिन्थु मोनसे बाथ्रा दं बेवहायनो दानि इमप्लिमेन्टेसना थारमाने थि रोखोमनि जानांगोन माने जेरैबायदियै जेबायदि साननानै बे रेकर्डखौ खालामनाय जादों बा दफाफोरखौ बानायनाय जादों बेफोर जाहाथे पइन्ट टु पइन्ट जायो गोसो गोथारै जाहाथे बेफोरखौ मावफुंनाय जायो बेनि सायाव खिन्थु बिनि साक्सेसआ सोनारगोन नोंथांनाव आं मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों दा बेवहाय BTR एकर्डआव नोंथां स्पेसियेलि माबे मोनसे दफाखौ गासैनिख्रुइबो नों मोजांसिन मोनदोंमोन गाज्रि मोननांगौथ' आं जेबो मोनसे नागिरना मोनाखै दा मोजां माखौ मोनसिनदों होनना बुंनो थाङोब्लाथ' आसलते बहुतानो दं गासिबो मोजां गासिबोआनो मोजां जिहेतु मोजांनि थाखाय एकर्डखौ खालामनाय जादों दा आंनि मेगनखौ बोदों आं थारमाने जिहेतु जोंहा मोनसे आनएमप्लयमेन्ट माबाया दाबो जोंनि गेजेराव दङ बिखेखै BTAD एरियायाव माखासे दङ स्कुल दं कलेज दं माखासे लेक्सारार बा फोरोंगिरिफ्रा माबानानै दं जायनि माबाफोरानोखि प्रभिन्सियेलाइज जायाखै ओरैनो थारमाने माबाबाय दं स्कुलफोरा बहुत बोसोर हमनानै दा बेवहाय आं बेखौ खुब मोजां मोनदों बे एग्रिमेन्टआव आं बेखौ नुदों माने BTADआव थानाय स्कुल कलेज बेफोरखौ थारमाने प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन बेजों लोगोसे BTADनि बाहेराव थानाय कलेजफोरावबो थारमाने बड' बिफाननि लेक्सारार एपइन्ट खालामनाय जागोन होननानै बेवहाय दफायाव लिरनाय दं आरो जोंनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय गोबां बोसोरनिफ्राय जों मोनसे हांख्रायबोबाय थादों आसाम गभर्नमेन्टनि खाथियाव जोंनि मोनसे बड' मिडियामनि कारणे मोनसे सेपारेट डाइरेक्टरेट जोंनो मोनसे नांगौ बेखौ दासिमबो जों मावफुंनायखौ आं नुवाखै खिन्थु बेवहाय आरोबाव बेखौ जों मोनफिनदों गतिके मोनसेयाबो थारमाने माबा जानांगौ इमप्लिमेन्ट जानांगौ लोगोसे दा स्पर्ट्सनि माबाफोराथ' बुंबायानो दहाय बेफोरखौथ' मोजाङानो आं एकदम मोजां मोनथारनाय बेफोर दफा बेजों लोगोसे आं आरो मोनसे मोनबावदों मा जोंनि माबायाव रिक्रुटमेन्ट
स्किल एमप्लयमेन्टनि खेथ्रआव आं बेखौ नुदों दानि आसाम गभर्नमेन्टआ ओरैबायदि इनिशिएटिभखौ माने हयथ' लानांगोन बेखौ जुदि मावफुङोब्लाथाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ थारमाने आर्मि प्लास पारामिलिटारि जोंहाय आसाम पुलिस बायदि माबायाव थारमाने जोंनि बर' लाइमोनफोरखौ रिक्रुइट खालामनायनि थारमाने मोनसे नोजोरखौ होनांगोन बे दफाखौ आं नुदों बेखौबो आं थारमाने मोजां मोनगोन बेफोरखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायोब्ला आसलथे जोंनिफ्राय आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमफोरा किसु सेंलांगोन होननानै आं सानो आरो बेजों लोगोसे खिन्थु गोबां दङ दा बबेखौ बुंजोबा नोंथांनि बायदिबा गासिबो माने जिखिनि बेवहाय दफाफोर लिरनाय दं बे गासिबो नोंथांनि बायदिब्ला मोजां दा जोबथियाव नोंथांनाव आं मोनसे सोंथि सोंनो लुबैदों नैबे सालबारि एरिया हिसाबाव बे एकर्डनि गेजेरजों माबा मोनसे मोननो थांगासिनो नामा नोंथांमोना स्पेशेलि सालबारि एज ए नोंथाङा सालबारिनि सासे नागरिक सासे मेलेमजिबि दा बै हिसाबाव नोंथांमोननि एरियायाव बे एकर्डआव माबाफोर दं नामा जायगानि इन्टारेस्टआथ' थाखागोन लुबैनाय बादिब्लाथ' ओरैबायदि माने माखासेयानो जोंनियाव सालबारियाव ओरैबायदिखौ लुबैखायो खिन्थु बयनिबो जिहेतु समानै माबानानै होखानांगोन बेथ' आरो नंथारगौ दा जोंनियाव मोनसे बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे मेम'रियेल मोनसे मिउजियाम बेवहाय माबानो लादों खुलिनो लादों जोंनि सालबारियावनो जागोन बेखौ माबानो हिसाबै बेखौ आं खुब बरायदों मोजां मोनदों आरो बेजों लोगोसे दा प्रत्येक डिस्ट्रिक्टआव जुदि साइनि सेन्टारखौ जुदि माबानाय जायोबा बे साइफोरखौबो जुदि जों हायोब्लाथाय जुदि जोंनि सालबारि साब डिभिजनफोराव लाबोनो हायो अब्लाबो आं गोजोनगोन आरो बिनि अनगायै किसुमान इनस्टिटिउसन किसुमान माबाखौथ' माने लकेट खालामनानै होखादों बेफोरखौथ' आरो माबा गैला जिबिलाक माबाखौ होनो गोनांखौ लकेट खालामाखै बेनि मादाव मोनफा मोननै जुदि फेदेरबावब्ला आं बांसिन गोजोनगोन आरो माने स्पेशेलि जिखिनि लकेट खालामनाय हिसाबाव बा लकेसनखौ होनाय हिसाबाव नैबे मोनसे माबाया दं आरो नोंसिना दङ बे मेम'रियेल मिउजियामा दङ जोंनि सालबारियाव आं बरायदों जानांगौ आरो मोनोब्ला आरो नांबावगौ नैबे समाव नोंथांनिफ्राय बे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै नोंथाङा नोंथांनि सान्थौखौ नोंथाङा जोंनो फोरमायबाय जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननो नोंथाङा बोसोन होबाय बा बेनि एकर्डनि सोमोन्दै नोंथांमोना खेंफोरथिबाय बेनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांखौ साबायखर बावबाय गोजोन्थों नोंथांखौबो आं साबायखर बावबाय आरो नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि गासै सांबादिक फंबायमोनखौबो आं साबायखर बावबाय